हाग्रामा महिलारिया जे सिप जाफिनला बेखौ बिथाङा सिमान जाखाबाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव फैगौ बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै मोनसे गोख्रों नोजोर होबाय थानाय समावनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि गोख्रों आरो गेबें बाथ्रा। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिथाङा जुदि खौसेथिखौ लुबैदोंब्ला एबा खौसेथि जानो थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदोंब्ला बे समाव बिथाङा गावनो क्लियार जाग्रा एबा गावनो मोजाङै सानग्रोनानै जे खौसेथिनि थाखाय बा खौसे जानोब्ला माबे बिथिंजों खौसे जानांगोन बे आयदाखौ लानानै बिथाङा थियारि जानाया गोनांथि दं। खौसेथिनि मुङाव बेफोरबायदि राजखान्थियारि बाथ्रा बा राजखान्थियारि बायदि स्ल'गान होबाय थाब्ला बेफोरबायदिजों जाया। खौसेथिनि थाखाय मोनसे पलिसि एबा माबे बिथिंखौ लानानै खौसेथि जागोन बेनि सायाव रोखा जानाया जोबोदनो गोनांथि दङ होननानै फोरमायथिदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। उरखावगोरा ब्रह्मआ रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव जुदि खौसेथिनि बाथ्राखौ बिथाङा स्ल'गानखौ राजखान्थियारि भाबै जुदि होबाय थायाब्ला बा होयिया मोजां आरो खौसेथिनि थाखाय जुदि बिथाङा जुदि सानदोंब्ला बिथाङा पलिसि बानाय आरो माबे बिथिंजों बे समाव खौसेथि जागोन बेनि सायाव रोखा खालामनानै होनांगौ होननानै बुंथिदों बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया गावनो रोखा खालामनानै होखाबाय बिथाङा जे फिन आरोबाव सिप जाला बेनि सायाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों। बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया गाव जेब्ला BTC निब्ला बिथाङा सिप जागोन नाथाय BTR निबा बे समाव बिथाङा प्रमोद बर'आसो सिप जागोन होननानै बिथाङानो सिमान जाखाबाय जे फिन बिथाङा BTC नि सिप जाला बेखौ बिथाङा सिमान जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। मानोना बे समाव BTR आरो BTAD एबा बेनि सायाव रोखा खालामनानै बुंथिदों जे बे समाव जे काउन्सिलैनो दङ नाथाय बे समाव BTAD आसो बे समाव BTR जादों बेखौ रोखा खालामनानै होदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बे समाव अफिसियेलि एबा मावख'आरि बिथिंजोंबो बे समाव BTR जाखाबाय आरो बेखौ लानानै बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिथाङा जिहेतु आथिखालाव BTR जाबाय आरो BTR जादोंब्ला बे समाव बिथाङानो बुंखाना लाबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा BTR ब्ला बे समाव बिथाङा सिप जाया बेखौ बिथाङा सिमान जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। पार्टीनि गाब होनो नाङा खिन्थु राजनितिया जेरावबो दं। लिटारेचारा राजनितिनि बाहेरायानो नङा आरो मानो लिटारेचार गासिबो रावबो राजनितिनि बाहेरा नङा मोनसे धरननि राजनितिया बयबो आफादाव दं खिन्थु पार्टीनि कालारखौ रावबो होनो नाङा आरो बबेबा मोनसे पार्टीनि बिदि होनो नाङा आरो बियो सोनारगोन बेबायदि खोथायाथ' फैखागोनानो खारन मोनसे थाग अभार बेफोर आफादफोरखौ आखायाव मोनोबा मोजां जायो। बयबो सिलायलायनो नाजादों जोंनि जानांगौ खिन्थु बै आफादनि दैदेनगिरिया मा मावगोन बे बिथांमोनानो डिसाइड खालामगोन। ओंखायनो बेफोर जेबो नङा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय आं दहाय बेखौबो बुंदों जे आं सासे BPFनिबो दाजेनगिरि सासे दैदेनगिरिमोन BPPFनि खारन BPPF दानायनि इनिसियेटिभआबो आंनो बै समाव सिनियर मस्ट दैदेनगिरि हिसाबै लाबोनो मोनदों। जोनोम जाबाय गावस्रालायबाय दुखु नांबाय जों अपोजिसनाव फैबाय दिनै UPPLनि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट। मोननैबो हान्जानि प्रति बबेबा नङा बबेबा एसे फिलिंआ दं। UPPLनि प्रति आं प्रेसिडेन्ट मोनखाय आंहा एसे बांसिन साननाय दं खिन्थु BPFखौ मालाबा गोसोखाङा नङा गोसोखाङो। बे मोननै हान्जाया जुदि ज' जायो ज' जानानै जुदि राजनितिखौ खालामलाङोबा इउनिटियाथ' बारा गोबाव राजनितियाव थायाबो जानो हागौ खिन्थु 10 बोसोर जुदि इउनाइटेडलि फाइट खालामलाङो अब्लानो जों मजबुत जागौ। दा बेखौथ' आंबो लुबैयो जायोबा आंनो रासिन खुसि जागोन। नाथाय खोथाया जाहैबाय मा खौसेथिनि रावा राजनितिनि फासा खेला बादि जाबाय थानो नाङा गावनि सुबिदानि थाखाय बाहायलायनो नाङा हायाबा हाया साइलेन्ट था खौसेथिनि स्ल'गानखौ बाहायनानै मानो राजनिति खालामनो आं बेखौ लुबैयो। खिन्थु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुलाबो नांगोन आरो जोङो बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। पार्टियाथ' थालायलायगोन नालाय दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै
हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव खिन्थु बेखौथ' खालामाखै फारसेथिङै नोङो दिनैनो मा होनबाय माने खौसेयाव आं दं आरो बेलासियाव मोनसे मा बुंबाय बिटिआर बा प्रमद बर'आ शिफ्ट जागोन बिटिसि बा आं शिफ्ट जागोन थारमाने बिटिआरआव शिफ्ट जाया थ' बिनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ थारमाने गावजे शिफ्ट जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय खारन बिटिआरथ' जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेसन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार बिटिआरआनो फैबाय बिटिआरआनो जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ जेब्लानो जाबाय बे जाबाय बिटिआरआनो जाखाबाय बेखौथ' मिथिया नङा खारन बिटिसिआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा बिटिसिआ बिटिसियैनो दं हाग्रामा महिलारिमोन 2003आव सहि होनानै गठन खालामनाय बेबो बिटिएडिसो बिटिसि नङा बिटिएडि एरियानि नामासो बिटिएडि आरो गभर्नमेन्टनि नामा काउन्सिल बिटिसि बे गाबोन बिटिएडिआ चेन्ज जाबाय एरियानि नामा बिटिआर जाबाय बिटिआरआ चेन्ज जानानै गाबोन जुदि दस्रा जायोब्लाबो बे बिटिसिआ बेनो बे थागोन मानो एसेबां मानसिफोरखौ बुजिनो रोङै सानखो दा बिटिआरआथ' जाबाय आरो बिटिआरआव शिफ्ट जालाबा गावनो बुंनानै लाखाबाय बे हिसाबै आं साननानै लाबाय मा बे शिफ्ट जाला बेखौबो मिथिखाबाय आरो ओंखायनो आङो धन्यबादसो होदों हाग्रामा महिलारिखौ गावजे शिफ्ट जाला जिबनाव बिटिआर जाबाय जेला बेखौ गावजे बुंनानै लाबाय बिनि थाखाय एखे गोसो सिंनिफ्रायनो साबायखर होबाय